আমি রসিমে রসিম খমন নয় খাকু আমি খবে মিরি জুলি একেলগে থাকু আমি রসিমে রসিম খমন নয় খাকু আমি খবে মিরি জুলি একেলগে থাকু একতার মহান অস্ত্র আমার হাততে মৈত্রীর মহান মন্ত্র আমার কণ্ঠতে খেল মহারণ খেল মহারণ খেল মহারণ আমি রসিমে রসিম খমন নয় খাকু আমি খবে মিরি জুরি একেলগে থাকু খেল মহারণ আজ খেল মহারণ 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 थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय 8 डिसेम्बर एबा दिनै सिम पानेरि एलएसि लेभेल खेल महारन जानानै थांबाय दिनै जोबथा सानमोन बे नोंथांमोना बयबो मिथियो जे सारा आसामावनो आसाम सरकारा मोनसे गामि लेभेलनिफ्राय गेलेनाय रोंगौथि दिहुननो थाखाय गेलेगिरि दिहुननो थाखाय बोखांनो थाखाय मोनसे जागरण लाबोनाय जादों खेल महारन हाबाफारि लानानै आरो बे खेल महारना पानेरि एलएसिआव दिनै जोबथामोन बे हाबाफारियाव पानेरि एलएसिआव थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम 2500 निख्रुइ बांसिन गेलेगिरि बिथांमोना गेलेदों मोनबा इभेन्ट फुटबल भलिबल काबादि ख'ख' आरो एथलेटिक्सआव बे हिसाबै जोङो 2500 खेलारिनिफ्राय दिनै जोङो थाङै थुङै जोबथा भलिबल खेलाखौ लाखिदोंमोन आरो बेनो जोबथा दिनै क्लोजिं सेरेमनि जायफोर बिथांमोना दिनैनि गेलेनायाव जोबथा बादायलायनायाव सेथि नैथि आरो थामथि बान्था मोननो हादों बिथांमोना माबायदि सुबिदाखौ मोननो हागोन बिनिफ्राय जोङो जायफ्रा देरहानो हाबाय बिथांमोना जोङो जिल्ला लेभेलाव आरो मोनसे माने गेलेनाय जाबावगोन जिल्ला लेभेल बेबायदि खेल महारन दा बे जिल्ला लेभेलाव जों हरगोन देरहानायफोरखौ आरो बिनि बागैबो जायफ्रा देरहायाखै जायफ्रा गेलेदोंमोन बाहागो लादोंमोन बिनिफ्राय सोरबाबो जुदि स्किल लेभार बा माने टेलेन्टेड खेलारि दङबा बिनिफ्राय लाबोनानै बिथांमोनखौ मोनसे जथाय टीम मोनसे बानायनानै जों हरगोन माने जायफ्रा देरहादों आरो बिनि अनगायैबो जोंहा आसाम विधान सभानि मानगोनां बुंथिगिरि एबा माने जोंनिनो एमएलए पानेरि समष्टिनि एमएलए बिथां बिश्वजित दैमारिया गावनिफ्राय जायफ्रा देरहादों आरो जेनदों फाइनालाव बिथांमोननो माने राङारि मोनसे बान्था होसावदों आरो जायफ्रा माने खारनाय बा एथलेटिक्सआव थामथि माने पजिशन मोनदों फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिथांमोननोबो माने राङारि मोनसे बान्था होनायनि बिथाङा फोसावदों आरो बिथांनि फोसावनाय बायदियै जों दिनै दा दान्दिसे उनावनो रानगोन जोङो देग्लायनि बोसोराव बांसिन गेलेगिरि बिथांमोना मेडेलिस्ट मोनबोनो हादों गेलेगिरि बिथांमोनखौ मा बुंहरगोन जायफ्रा दिनै नैबे पानेरि एलएसि एबा VCDC लेभेलनिफ्राय गेलेगिरि फैनानै पानेरि लेभेलसिम फैनानै मेडेल मोननो हाबाय बा देरहानो हाबाय बिथांमोनखौथ' कंग्रेचुलेसन थाबाय आरो बिथांमोननि जिथु गेलेनायनि थुलुंगानाय नुदों जोङो बियो निस्सयकै बिथांमोना सानसे समाव दिनै नङा गाबोन नङा माने फैगोन बोसोर बा इयुनफ्राव बिथांमोना नेसनेल लेभेलसिम कम्पिटिसन खालामनानै रोंगौथि दङ स्किल दङ बेखायनो आसा फारिदों बे खेलानिफ्रायनो निस्सयकै एबा पानेरि समष्टिनिफ्रायनो स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव खेलारि निस्सयकै ओंखारगोन बेनि अनगा नेक्स्ट हाबाफारि मा जागोन नोंथांमोननि बेनि अनगायै जेनेबा जोङो दा बे देरहाखांनायनि जायफ्रा चेम्पियन जादों बिथांमोनखौ जों जिल्ला लेभेलाव आं दहायबो बुंदों जिल्ला लेभेलाव गेलेगोन जिल्ला लेभेलनिफ्राय आरोबाव स्टेट लेभेलाव बिथांमोना जिल्ला लेभेलाव बासिनायनि उनाव देरहानो हायोबा बिथांमोना आरो माने स्टेट लेभेलाव गेलेनो मोनगोन दा बेबायदिनो बिथांमोननि गेलेलांनाया मोनसेनि उनाव मोनसे स्टेप आवगायलांबाय थागोन नोंथांमोननिफ्राय रायजो राजानिसिम मोजां मेसेज बिदि दं थारैनो आं साबायखर बावदों रायजो राजाखौ मानो होनब्ला VCDC लेभेलनिफ्राय जेरैबायदि खेलारि दैथायहरबाय एबा गार्जेनफोराबो बिराद माने सिरियास दानिया सिनसियार जाबाय गावनि गथ'खौ गेलेनायनि गेजेरजोंबो जिउ दानो हानाय माने राहा लानो हायो नामा थुलुंगा होदों बेखायनो गार्जेनफोरखौ आं साबायखर बावदों एलएसिनि चेयारमेन जानानै गेलेगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावदों मानो होनब्ला बिथांमोना गेलेनाय आवगायबोआनब्ला दिनैनि बे एलएसि लेभेलाव जि मोजां मोनसे थासारि लानानै एलएसि लेभेल कम्पिटिसना जानाय नङामोन खेल महारना जानाय नङामोन बेखायनो देग्लायनि 2023 जोबना थांनायनि उनाव नेक्स्ट फैबाय थानाय बोसोरफ्राव मोनसे सिरिबाङै खुंनो हानाय मोनसे थासारिया जोंनि गेजेराव सोमजिबाय